खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसिनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिनि गारिया जाब्रबथाय जादों। चिराङाव मासे मैदेरनि सह' बोखांदों। म्यानमाराव आलफा उदांनि केम्पआव ड्रनजों गाग्लोबदों। आलफा उदांनि केम्पआव गाग्लोबनायजों आसाम पुलिसा लोब्बा गैया बुंदों हिमन्त। दिसपुर पुलिसा मोनानि समाव हरखाबै सिग्रोमना होंगो दोंगो खालामग्रा सेंग्राफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लादों। आसामाव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों सानै गथ'सानि जिउ खहा। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ रायजो सभानि थाखाय साब्रै सोद्रोमाखौ सायख'बाय। रानस्राव बोथोरनि थाखाय माजुलियाव एम्बुनि हाबा होदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बिटिसिनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिनि गारिया जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों। क'क्राझार चिरां जिल्लानि सिमायाव थानाय 27 नं राजा लामानि सम्भाबती दैमानि दालाङाव जादों गिख्रंथाव जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव बिटिसिनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिनि AA01 EU 3483 नम्बरनि इन'भा गारिया गोब्राब खहा जायो होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हायो मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिनि फिसाज्ला 30 बोसोर बैसोनि जोंसार नार्जारिया। सुख्लाय सेरफां बिटिसि बियाबनि बिजेपि दोलोनि MCLA रनेन्द्र नार्जारिनि गारि जाब्रबथाय जानाय समाव बिथांनि फिसाज्लायाल' गारियाव दङमोन। रिपर्ट बायदिब्ला जोंसार नार्जारिखौ बोखांनानै बङाइगावनि गंसे हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो। चिरां जिल्लायाव मासे हाग्रानि मैदेरनि गोथै सह' बोखांदों। भारत भुटान सीमा सेरनि देवसिनि साखाथियाव थानाय चिरां रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव मासे मैदेरनि गोथै सह' बोखांनो हादों। दिनै फुङाव जायगानि थागिरि सुबुंफोरा थैनानै थानाय मैदेरनि सह'खौ नुजेनो। बेनि उनावनो जायगानि सुबुंफोरा मैदेरनि सह' मोननाय खौरांखौ हाग्रा बिफाननो खौरां हरो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुङाव चिरां रिफु हाग्रा ओनसोलाव मासे बैसोगोरा मैदेरनि सह' बोखांनो हायो जायगानि सुबुंफोरा। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो रानिकाटा हाग्रा मावख'निफ्राय हाग्रा बिफाननि मावथिफोरा थांनानै जाथायसालियाव नुजाथिहैयो आरो नायबिजिरहैयो। हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरनि सह'आव जेबो रोखोमनि जखम जानायनि सिन एबा नेरसोन नुनो मोननाय जायाखै। बेनिखायनो सोरबा सुरां सिखारिया एबा फलाना बे मैदेरखौ सिखार खालामनो हागौ होननानै सोंथि सिखाङाखै। बबेखानि जुनार डक्टरनि मोनसे हानजायाबो जाथायसालियाव थांनानै मैदेरनि गोथै सह'खौ नायबिजिरहैयो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै हाग्रानि मैदेरनि थैनायनि जाहोनखौ रोखायै मिन्थिनो हानाय जायाखै। म्यानमाराव थानाय आलफा उदांनि केम्पआव अख्रांनिफ्राय गाग्लोबदों। भारतारि रौनियाया मिसाइल आरो ड्रनजों गाग्लोबदों उदखारि आफाद आलफा उदांनि केम्पआव। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला भारत म्यानमारनि सिमायाव थानाय आलफा उदांनि गुबुन गुबुन मोनब्रै केम्पआव मिसाइल आरो ड्रनजों गाग्लोबदों भारतारि रौनियाया। म्यानमारनि आराकान आरो ECHQ आव थानाय आलफा उदांनि केम्पआव ड्रनजों 100निबो बांसिन बमा गारनानै गाग्लोबदों। बे जाथाया आलफा उदांनि केम्पआव गेदेर खहा जाहोनायजों लोगोसेनो 3 सोद्रोमायाबो जिउ गोमायो। आलफा उदाङा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला आलफा उदांनि केम्पआव ड्रनजों गाग्लोबनाय जाथायाव लेफ्टिनेन्ट जेनेरेल नयन असमा रुंसारि जाबाय। ECHQ नि केम्पआव गाग्लोबनायाव नयन असमा रुंसारि जायो। 58 बोसोर बैसोनि आलफा दैदेनगिरि नयन मेधि एबा नयन असमनि न'आ बजालियाव। अख्रांजों गिख्रंथावै गाग्लोबनायाव नयन असमनि अनगायैबो गणेश असम आरो कर्नेल प्रदीप असम मुंनि आलफा उदांनि दैदेनगिरिया जिउ गोमायो। मख'नो गोनांदि आलफा उदांनि गाहाय परेश बरुवानि गाहायावनोमोन नयन असमनि मासिया। बेनि अनगायैबो बे गाग्लोबनायाव आलफा उदांनि गोबां सा दैदेनगिरि आरो केडारफ्रा गोब्राब जखम जायो होननानै खौरां ओंखारदों। रिपर्ट बायदिब्ला म्यानमारनि आरकान आरो फांसाव केम्पआव गाग्लोबनाय समाव परेश असम आरो अरुणोदय असममोना केम्पआव गैयामोन।
बबेखानि आलफा उदांनि केम्पनि अनगायैबो मणिपुरी उदखारि आफाद PLA नि केम्पआव भारतारि रौनियाया ड्रनजों गाग्लोबदों होननानै सुलुङाव फोरमायदों। म्यानमाराव थानाय आलफा उदांनि केम्पआव भारतारि रौनियाया अख्रांनिफ्राय गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। रिपर्ट बायदिब्ला आलफा उदांनि केम्पआव मिसाइल आरो ड्रनजों गाग्लोबनायाव आलफा उदांनि लेफ्टेनेन्ट जेनेरेल नयन असम एबा नयन मेडिया जिउ गोमादों। बे खौरांखौ मोननायनि उनाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि बिजाथाइ होदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजाथाइ होनानै बुंदों दि आलफानि केम्पआव गाग्लोबनाय जाथायजों आसाम पुलिसनि जेबो लोब्बा गैया। बबेखानि आसामनिफ्राय जेबो रोखोमनि ड्रनजों गाग्लोबनाय जायाखै। बेबादि ड्रनजों गाग्लोबनाय जाथायनि बागै रोखासिनै आरो गेबें खौरांगिरिनि गोनांथि। भारतारि रौनियायाबो दासिमबो बेनि सायाव रोखा खेंफोरथि होआखै होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि म्यानमाराव थानाय आलफा उदांनि केम्पआव गाग्लोबनायाव आसाम पुलिसनि आखाइ थानो हागौ होननानै माखासे थाखोआव सन्देह खालामनाय जादोंमोन। दिसपुर पुलिसा रबिबार मोनानि 1:30 रिंगासो समाव लामायाव गुलाय गुजाय आरो आयेन बेरेखा खामानिफोरखौ दबथायनो थाखाय मोनसे हाइ भल्टेज हाबाफारि जागायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला DCP मृणाल देखानि दैदेननाय पुलिस मावख'गिरिफोरनि मोनसे गिदिर हानजाया गणेशगुरि फ्लाइअभारनि गाहायनिफ्राय जागायनानै गणेश मन्दिर ओनसोलसिम लामायाव सिग्रोमनाय जादोंमोन। बे मावथांखि लानायनि गुबै थांखिया हर गेजेर समाव लामायाव गिदिंग्रा लाइमोन हानजाफोरनि गाज्रि आखु बाहायनायखौ दबथायनायमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। लामा सेराव हौवा आरो हिन्जाव जौ लोंनानै दावराव खालामनायखौबो हमनायनि अनगायैबो नेमखान्थिफोरखौ सिफायनानै बाइक सालायग्राफोरखौबो नोजोर होनायजों लोगोसेनो हेलमेट गैयालासे बाइक सालायग्राफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लादोंमोन। गणेशगुरियाव गाज्रि खामानिजों लोब्बा थानायनि दायाव सा 18 लाइमोनफोरखौ खानायनि उनावनो दिसपुर पुलिसा फिन बे सिग्रोमनाय हाबाखौ मावदों। जायगानि थागिरिफोरा पुलिसनि बे हाबा मावनायखौ बाख्नायनायखौ नुनो मोनदों। आसाम रायजोनि साखाफारा आरो भेक्टरजों जोनोम जानाय बेरामजों सोलिबाय थानाय समाव थागिरिफोरा खैफोदजों गोबां मोगा-मोगि जानांनानै जेंनायाव गोग्लैनांदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों भुगिनांना सानै गथ'साफोरा जिउ गोमादों। गलाघाट जिल्लानि बरपटारनि मिरी गामियाव सिन्धु नर मुंनि 6 दाननि सासे गथ'साया बे बेरामजों सन्देरजानानै जिउ गोमादों। सिन्धुखौ सिगां बरपटारनि मोनसे जायगायारि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो मोजाङाव फैयैनि जाहोनाव जरहाट मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव 13 सानसिम फाहामथाय होदोंमोनब्लाबो जोबनायाव जिउ गोमानांदों। बेराफारसेथिं थिग बेबादिनो सिलाफोथारनि दिमौ डेम गामिनि 5 बोसोरनि देबजित पेंगिया जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों सन्देरजाना जिउ गोमायो। बेरामजों सन्देरजानायनि उनाव देबजितखौ आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि ICUआव 2 सप्तानिबो बांसिन फाहामथाय होदोंमोन। बबेखानि गोबाव सम नाजानायनि उनावबो देबजितआ सुनिबार हर गेजेर समाव जोबथा हां लादोंमोन। रायजो सभानि थाखाय 4 सोद्रोमाखौ सायख'बाय हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ। हादरगिरिजों रायजो सभानि सोद्रोमा महरै सायख'जानाय 4 सुबुङा जादों बारग' फरेन सेक्रेटारि हर्षवर्धन श्रिंगला, सेनियर लयार उज्जवल निकाम, जारिमिनगिरि सोलोंथाइगिरि डक्टर मीनाक्षी जैन आरो राजखान्थियारि गाग्लोबनायाव थोंनैबो आइथिं खोमानांनाय केरेलानि BJP दैदेनगिरि C सदानन्दन मास्टार। शनिबारखालि मिरुनि नखर मन्त्रालया गांसे नटिफिकेशन जारि खालामनानै हर्षवर्धन श्रिंगला, उज्जवल निकाम, डक्टर मीनाक्षी जैन आरो समाज सिबियारि C सदानन्दन मास्टारनि मुंखौ हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ रायजो सभानि थाखाय सायख'नाय बाथ्राखौ फोसावदों। माइ दुब्लिफोरा मोनसे जोबनो रोङै रानस्राव थासारिनि थाखाय गावब्रादों आरो माइ गायनायनि बोथोरा बारलांनो हमनायखौ नोजोर होना माजुलिनि मलं गामिनि आबादारिफोरा दोरोङारि खान्थि बायदियै एम्बुनि जुलि होदों। एम्बुनि हाबा होनाया फोथायनायनि सायाव बिथा खालामना अखानि मोदायफोरखौ खुसि जाहोना रानस्राव जालांनाय ओनसोलफोराव अखा हाहोनाय। मलंनि गामिफोराव जुलिनि मेथाइ, दोरोङारि जि-जोम आरो धोरोमारि आसार खान्थिजों लोगोसेनो असमिया आसार खान्थिफोरखौ मानिनानै फोरबोखौ खुंदोंमोन।
ब्रह्मपुत्र दैमाजों बेंखनजानाय आरो बिनि सोरबिथिङारि सांग्रांथिनि थाखाय सिनायजानाय माजुलिनि थासारिफोरा बोथोर सोलायनाय, सानथावै मौसुमि महरफोर आरो गामियारि ओनसोलफोरनि गोनांथिफोर आरो खुंथायनि फिनजाथायफोरनि गेजेराव जोबोद फारागथि गैयैनि बागै गुवार जिंगाखौ दिन्थियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।